So hello everyone, welcome back to Sia vlog. Sia hai node? Hai node sana. Oh. Dini na ma video jagan kita dema. Kita berkali mamia. Ini video an जाहैबाय balloon sprunai challenge आरो. जाय first माबा बेलुनखौ स्प्रुखांगोन खेबफ्रुखांगोन बे देरहानाय आरो पानिशमेन्ट दं दिनैनाबो मा होनो पानिशमेन्टखौबा दिनैनिखौबा पानिशमेन्टखौ दायो सानसै लास्टआव होमबा फानि जागोन आरो भिडिअआ दिनैना नायलांबाय था लोगोफोर बेलुनखौ जों दाबो सुनानै लायाखै सुनानैसो लाग्रोगोन आरो बेलुनखौहाय सुनायखौबो देखायनोसै होमबा नायलांबाय था लोगोफोर सुनो हाया नै बेलुनखौनो बे लिक दङ ए लिकसोमोन आंलाय मा सुनो हायासै सानदां सुजेनसै नै लिक दंमोन मोनसेया रोङानो माथो मामिया नायलायलायबाय नै मा जाखो सानदों मोनसेया रेड आरो ओमफ्राय मोनसेया नै येल्ल' नों माखौ लागोन रेड ना येल्ल'खौ रेड नै रेडजों येल्ल'जों लाबोदोंमोन नालाय गेब्रुजेनखागोरबायसो आंनाव आं जेनखासिगोनसो खोमालै ओरैबाबो गिखायो आं बेलुन बुजानो औ बेहा रेडखौ लागोननो आंहा माबा लागोन आरोना येल्ल'खौ लानोसै आंहा गावहा रेड लागोननो नोंनो जालालै आंबो सुफाखानांसिगोन थाब थाबनो लिक गोनांसो माथो बांसिनानो लिक गोनांसो नामालै लिक गोनांसो होमबा जों सानैजों सुनसै ज'नो आंबो सुनसै येल्ल'खौ सुनसै सुनसेम बारा गिदिर सुला नङाबा गेब्रुगोरजोबगोन भिडिअनि सिगां चेलेन्जनि सिगां गेब्रुगोरगोनसो आरो दा रमा नोंहा मासे दंखायो ना मामि नै नै बिमालुसो जाबाय जाजेनबाय नायनोसै बेना रेड आंना येल्ल' सोर देरहागोन नायथारसै खयथा बानायनोथाय नायनोसै सुग्रोनानै लाग्रोनोसै एसे बुरजामोन आरोना नै बुरजा दं 50 पिस दं आरोना ओमफ्राय माबा होनदोंमोन बिदिनो 60 ना 70 होनदोंमोन आरोना आङो 50-50 लाबोदों बिदिनो ओमफ्राय बे बार्थडे फानग्रा दखानावबा 120 होनो बेखौ आं सोंहैग्रोदोंमोन 120 होनग्रोदोंमोन दा आं दस्रा गालामालाव लाबोबाय दस्रा गालामालाव ओमफ्राय नै 50 मोनबोबाय आङो मोननै पेकेजों 50-50 लाब दं आरोना बायह्रा दखानाव बायोबा थारमाने आवगोलनि बायदि खुला फानलानो दाना पेकेट थाथारो आवगोलाथ' खुला मोनलायलायोमोन ना आया बेहालाय मारै जाखो देरानै बेहा बे नङा दुप्लिकेटसो माबा गोलाव स्टाइलसो जाबाय बेहा मा होनबायफिनबायसो मामि थाबायनो रोंखानानै हाबाब मासि दावराव मेल्ला बेलुन मामि जा बेलुन मोजां मोनो बियो मामिया आयद' मेरलाथार आय' बेलुनजोब मामि नोंबो चेलेन्ज खालामसै जि मोजां मोनो नै बेलुनखौ आयौ बेखौ लानो बेखौ मानोसो जाला जोबथारबाय मामि लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामसै आंना रेड आरो बेना येल्ल' सोरनो सापर्ट नोंथांमोना बांसिन आंनिबाथ' बेजोंसो जाखागोनदां आंजों बारा सापर्ट गैखायादां जिखुनु बेना रेड आरोना सोर देरहागोन नायलांबाय था नोंसोर लोगोफोर थारमाने टाइमारनि बानायनोसै आरोना 2 मिनिट दोनसै टाइमखौ ओमफ्राय थारमाने ओरैबायदि आरोना बे बानायग्रोगोन
डाइरेक्ट समान नङा आरोना जेन'बा बे जोफ्रुगोरोबा सिजा पेपाराव गेलेगोन जोङो सोर देरहायो बे जोफ्रुगोरनाय आरोना जोफ्रुगोरनाय नङा जाय सिजा पेपाराव देरहागोन बेनि डिसाइड आरोना गाव जोफ्रुगोरगोन ना सोरखौ जोफ्रुगोरनो आरोना आथिंजों जोफ्रुनाय नालाय बेलुनखौ आथिंजों जोफ्रुनाय बानायसै आथिंजों जोफ्रुनाय बानायसै फांखा खोमोरनांगोन दां फांखा खोमोरा फांखा खोमोरिसो थारमाने आं देखायगासिनो बेलुनाथ' ओरैबा ओरै बिलाजोबो ना माबाजों फांखाजोंबा चेलेन्जआ एसे गोरा जानांगोन ना 2 मिनिट दे 3 मिनिट होनसै 3 मिनिटआव आरोना गाइस जेन'बा 3 मिनिटआव थारमाने मानो 3 मिनिट होदों होनोबा थारमाने नै फांखाजों ओरैबा ओरै खारलाजोबो बेलुना बेखौनो जोफ्रुनांगौ आथिंजों मामुलि नङाना जेन'बा ओरै सिङावबो हाबलाजोबनानै दङ दा ओंखायनो 3 मिनिट लानसै आरोना टाइमखौ सिजा पेपाराव गेलेगोरसै जों सानैजों सोर देरहायो बेनि डिसाइड आरोना गाव जोफ्रुगोरनो ना सोरखौ जोफ्रुगोरनो होमबा नायलांबाय थाबानो जाबाय जोंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै होमबा थ' जोङो सिजा पेपारखौ गेलेसै आरोना दे सिजा पेपार फैबारनि बानायनो खनसेयावनो दे दे सिजा पेपार रक आया एखेयाव दे सिजा पेपार रक वा देरहाबाय बेनि डिसाइड आरोना बे मा खालामो नोंनो सिफ्रुगोरसै गाव सिफ्रुगोरसैनो टाइमारा 3 मिनिट टाइम होनानै लाग्रोखानोसै मबाइल मोनसेयाव आरोना मबाइल मोनसेयाव टाइमारखौ होना लानोसै ओमफ्राय नायलांदो लोगोफोर इन्टारेस्टिं जागोन भिडिअआ थारमाने ओरैबायदि आरोना बे 3 मिनिटनि सिगांबो सिफ्रुगोन ना बेनिखौ आं पस्ट खालामनानै दोनगोन आरोना बे बेसेबां मिनिटआव माबानो हादों आरोना ओमफ्राय आंनियाव बियो पस्ट खालामगोन ओमफ्राय सानैजोंनाव सोरना खमसिन जादों बेनो आरोना जाय थाबसिन हायो बिसो नालाय होमबा नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं बेलुन सिफ्रुनो गिखायो दानै खनजितेगा फुरा फांखायाथ' होखानाय नालाय नायदो नै बेलुना नायदो ओरैबा ओरै खारजोबनाय नै मामियाबो बेलुना थारमाने ओरैबा ओरै खारजोबनाय नालाय बेखौ एसे नाथ्रोबावगोनसो आङो एखे जायगायावनो दोना बेलुना सासेयाव 11 था दङ औ 11 था ओमफ्राय नोङो जुदि आंनिखौ सिफ्रुफ्लांबाथाय नोंनिसो लस दा होमबा बे सिफ्रुगोरसिगोननो गाव देरहादों गावनो सिफ्रुगोरसिगोननो आथिंजोंसो आखाइजों नङा जोफ्रुनायसो थारमाने र' आं टाइमार होथ'वाखै टाइमार होनानै माबानोसै आरोना मामियाबो डिस्टार्बसो खालामगोन नामाथाय अरजाया दे गाहायावसो दोनबुलायखाबाय आङो बेखौ खेबनो बांसिन नाथुरबाबो बै थामसिनोलै बारजों ओरैथिं थाङो नालाय दा होमबा दे स्टार्ट जाखाद रेडि जाखाद' रेडि दे 1 बेखौ दोनखादो मानो आखायाव लाखो आथिंजोंसो फुनायथ' र' 1 2 3 दे टाइमा खारगासिनो बिदि नङा डाइरेक्ट जोफ्रुदार औ 1 मामि सिहा आयौ होदारदों हनै जोफ्रुनाया दे गिनाङालै जेनगोनलै नोङो आंजों मोनसेबाय ओरै फै मामि फैदो मामि गिगोन नामाखो 3 टाइमाबो नै खारगासिनो टाइमा दे लाबोनानै जोदो दे अरजाया दे जोदो नोंनिसो गोसो मारै जोफ्रुयो फैदो मामि सना हनै मामिया 3 मिनिट दे जोफ्रुदार दे नों मारै आखाइ हमजाबनांगौ जो दे आयौ वाव सना नै जोफ्रुखांसै सना मामिया गिबायलै हनै मामिया नै वाव मामिया हनै जोगासिनो नै 1 मिनिट 12 सेकेन्ड जोफ्रुखांसै नामा मामिया हाबाय नै जोफ्रुगासिनो मोनसे दंबावो सिंजों बैलाय 1.26 लास्ट बेनो टाइम जाबाय टाइम आखाइ हमथानानै जेर' जोब्बाय नायनो हागोन नै बियो 1.42 सेकेन्डआवनो हादों आरोना 1.42 सेकेन्डआवनो जोफ्रुजोबनो हाबाय बियो खस्थ'ना साननाय बायदि नङा दा मामियासो गिदोंलै सना सिबाय बोरो गेब्रुबाय नालाय एबार बिमाजों दङ बारा गिनाय नंला बियो आंहासो बेसेयाव हागोन ना हाला जाखो 1.42 सेकेन्डआव हाबाय बियो आङो नायनोसै एबार मोसानांगौना जेंग्राया मोसानांगौनो जेंग्राया सोर मोसानांगोन नायनोसै र' एबार आङो
एबार आं ट्राइ नायनायनि थ' बेहाथ' जोबफुनाया जोबफुखांबायलै आंहासो हागोन ना हाया बिसे टाइमाव मोसानोबो रोंखाया ओरैनोबा जेनबा आरो मोसाबावनांगोनसोनो मोसानायनिसो नालाय खोथा होखाबाय दा नै आंना नायनायाव इजि नुयो जिखुनु आखाइजों खेबफुनायबा आलादा खोथा आरोना आखाइयाव थायो आरो बारबो होनाय ना जेन'बा बेलुनखौ जोबनांगौआ लिमिनो आरोना खारो ओंखायनो बिदि माबादों आरोना जेन'बा साननाय मथेबाथ' बेखौ ओरैनो जोबफुंनो हाजोबगोन बायदि मोनो नाथाय उरायोना बुस्थुआ माबा नालाय रेजें नालाय माबालाबायो उरायलाबायो जोबफुंनो नागिरबाबो दा एबार आं नायनोसै आंहा हागोन ना हाया स' एबार बिनि बारि आरो आंहा बानायखांबाय एबार बिनि बोरायनि बारि आरो खय मिनिटजों सिफ्रुखाङो नायनोसै होमबा नायलांबाय था लोगोफोर भिडिअखौ गोलोमजोबलायलायबाय नै मामियाबो गिलायलायदों स' बेहा जोबफ्रुसिगोन एबारहाय आंहा बानायखांबाय एबार बिनि बारि आरो टाइमखौ होनोसै आं थ' रेडि 1 2 3 स्टार्ट गो खारबाय टाइमा औ खारबाय आंना डाइरेक्ट जादों आयौ मानो फरायो फरायगोन बै नङा ग्रिना नङा ग्रिन कालारा नङा मानो जाया आयदै आथिं साजोब्बाय बानायदो मोनसेखौ मानो गारबोखो Last. स' नायनो हागोन नै आङो 1.14 आव हाबाय आरोना बेनिफ्राय थाबसिनाव आंना 1.14 आवनो जाबाय दा एबार गखाला बेयो मोसाखानांसिगोन पानिशमेन्ट येस मामिया गिनानै आंजोंसो खारबाय आरोना गियो बिरादनो बेना गिबाथाय आंजोंसो बांसिन खारबोयो बिमानिफ्रायबो बांसिन आंजोंसो गिदों नोंसना गिदों अन्थाव बाथावनो थ' बयबोथ' मिथिखाबायना बियो जेनमारबाय होननानै दा होमबा आंसो चुज खालामगोन गानखौबो मानो होनोबा ना आंसो चुज खालामगोन मानो होनबा आं उइनार नालाय आंनिसो गोसो आरोना नाथाय जानला मोनला गानखौ होजानाय नङा मानो होनबा कपिराइट फैलाबायनो हागौ ना जेन'बा ओंखायनो आङो एनसिएस संखौनो दामनानै होगोन मोसानांगौ एनसिएसफोर संजोंनो अबा जिखुनु मोजांजों आरोना ओमफ्राय कपिराइट फैबा हे दा आंबो आंना माबा दंखायो नालाय हम थियेटार दंखायो नालाय बे हम थियेटारजों दामनानै होनसै आरोना बयबो खोनाजोबनायनि स्रां स्रांनो आरो डिएन ब्लग बायदि होनसै नामा आंबो ब्लां ब्लांनो डिएन ब्लगा होनोना दालाय ब्लां ब्लां साफाथार माबा माबि होनोना आयौ डिएन ब्लगजों लोगो हमबावगोननो डिएन ब्लगा बैथिं फैबाय थायोना जोंनिथिं दालाय बैयो जों आं नानिखौ बैहाय लांबाय थाग्राया दालाय बै लामाया जोंनि लांदां जायगाया बिथिंजायनो थांबाय थाखायो बेनि भिडिअआव नायबानो नुखागोन आरोना डिएन ब्लगजों लोगो हमनो होनदोंना होमबा आंहा दा बड' सिस्टार्सजों लोगो हमगोन ओमफ्राय माबाजों जेनिया ब्रह्मजों लोगो हमगोन आंहा जेनिया मोननिथिंथ' आं थांबाय थाखायो दैलि अफिसाव थांबानो जेनिया मोनाव साहा लोंनानै फैगोन आं दे होमबा बिनि मोसानायखौ नायनोसै एसे नै मोसासिगोन लोगोफोर आं जेनलायबाय आरो दिनैहायबो नुखाबाय नोंसोरो भिडिअआव बे देरहाबाय आरो बोराया देरहाबाय I'm the winner. आंहा मोसानांबाय जायाफ्रा मानो लासिंसिंनो माबायानो पानिशमेन्टआनो बेनो खामोन नालाय मोसानायनि खामोन नालाय ओंखायनो मोसानांबाय आंहा थ' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय
भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होदो आरो थाबनो अननानै नोंथांमोना जोंनि चेनेलखौ बयबो सापर्ट हो आरो 5K खालामना हो थाबनो थाबैनो 5K खालामना होबानो जाबाय अननानै बयबो सापर्ट खालामनानै औ so bye bye guys bye bye